नाथुरि मोनखोना मोनखोदा नै लोगोफोर नाथुरि दादारा मादैया नै मोनायावबो ना दानो फोरानदों सिखारोसो मादैया मोनायावबो दानो जि ना फिसा फिसा दं दोनथ'नोसै ना फिथिख्रि हमबानो मोनो ना गोरि गुरो मोनथ' नै ना मोना अखा हागोनदां होननानै जा मोनायाव बोरिनिफ्रायनो फासि होबाय गाबोन नायदो सनाफोर मोनगोन ना मोना फासिनि नाखौ नै आंहा नाखौ बाथोन जागासे मोनबाय लोगोफोर मोनानि खाजा फासिबो साबाय ना दानबाय बाथोनसे बोराय बुरै जानोसै नै मैया मोनायाव सानाय नाया मोजां नांथारदों फिथिख्रि जि नांदों दाउ देंखुर जालांजोब्बाय सनाफोर सानजौदोंना दिनै सिखारनाया मोनायाव उन्दुनो हायाखै आं गगा मोननानै फैद' दैया मोनबावासै नामा मोनबावबाय सनाफोर मोनबावबाय नै मेरला मेरला मोनथारबाय नै आयु है मोनजोबासै साम' खांख्राइ हाबजोबदा बासिगोन नै बिसिबां मोनबोबावबाय नै खेबसे हहैबावबाय लोगोफोर खेबथाम हनाय जाबाय नाया जा बुरजाखामोन गैयालै गुरबा मोना नाखौ नै लोगोफोर फावनाखौ बेसेबां मोनबोलायबाय जाबाबो जाख'नो हाला आङो फावना जानो ना फासिनि ना फिथिख्रि जानो थाइगिर लाबा थाइगिरजों गोथाव जागौमोनलै फिफा ना फिथिख्रियानो नै दाउ देंखुर जालांजोबदों जि नांदोंमोन खर'ल' गालांजोबदों सानजौना सिखारबाय मोनायाव लेट उन्दुनाय दिनैहाय सानजौगुलायबाय सिखारनायाबो आंहाथ' फासि सादोंना मादों बावबावदोंसो नांदोंमोन सनाफोर नाया बिराद मोजां बिलाइ बिराद ना नांखादों जाख'ना सनाफोर आंहा नै दिनै सिबुं मैगं जानो नागिरदों फार्स्ट टाइम दिनैसो सिबुं मैगङा ओमफ्राय गोखा ना गोदै खिन्थु अबेबा अबेबा गोखासो जाहैदों तेजपात एंजब्ब हरलायबाय सनाफोर नै हालदै हरखाबाय संख्रै ओमफ्राय बानलु गुन्दै हरखाबाय बानलु ज्रोम नङाबा थावालै ओंख्रिफोरा टमेट' ना संनो नागिरदों सनाफोर टमेट' ना होसनसै सनाफोर मादैया नै ओंखाम जानोसैलाय दहाय ना लायस्रांनाया बेफोरखौनो माबा माबि बानायलाबायनानै जाजोब्बाय टमेट'जों नाजों ना फ्राय खालामबावबाय ना बाथोन
फान्थाव थाइसेखौनो एवबाय आङो मानसिफ्रा जालाया आं जायो सिबुं मैद्रु गोदैथार सिबुङा मा गोदै बाथोन फान्थावखौ मछली इधर ही सब रखेगा रे भाई और गुलूमान ले आओ सुना दिनैसो फार्स्ट टाइम जादों सिबुंखौ तो सनाफोर आंना दैलि मा ब्लग लाबोनो बे ना हमनाय बे ओंखाम जानाय बेनोसै अबाव थांनो रोङायो न'नि बे फिसा फिसौ खामानिफोरखौनो देखायसाबाबा मा देखायबावनो आङो सानफ्रामबो ना हमनाय होननांला दे सनाफोर दे आंना कन्टेन्टआनो गैया बेफोरखौ होआबानो आरो जेनेबा आं मावखायो नाखौनो लायखायो होनबा बेफोरखौ होआबा माखौ होनो ना फिथिख्रिखौ गांलाब एबा सनाफोर नाया बुरजा मोनदे भिडिअआवसो एसे मोनदों माने माखासे माने फावनाखौ आं जायासै फावनाखौहाय फिनानै दोनबाय सिगार होबाय नायैनो जा नायैनो खि फान्थावाबो जि गोदै न'नि दैयाबो गोथावथार बानलु गोरानजों बाथोन देबाय आं सनाफोर आंना जानाया गालागालिसो दे लिलदरा आं मालाय बायदि स्टाइल जादों आंना बेनोखा मोगथाङावबो बेनो सिमाङावबो बेनो सिमांजों मोगथांजों एखेसो आंना जानाया ना ना फिथिख्रिया जि बिदै दं मोनायाव सानानै दोननाया 7ता 7:30 जाखादां जोंबो बाजार बानायो मायो फैबाथाय डाइरेक्ट न'आव फैयाना लेट जाबाय आरो सनाफोर आंना मोनसे खोथा आंनि इउटुब चेनेल खुलिनाया ना दिनै खय थारिख बिफा दिनै खय थारिखमोनलाय 7 थारिख मेनि 7आव 6आव खुलिदों 7निफ्राय भिडिअ आपल'ड खालामदों ओमफ्राय आंना 3 मास जाबाय 3 मास कमप्लिट जाबाय आंना सनाफोर ओमफ्राय नायनोसै बेसेबांसो आवगायनो हायो बिदिनो भिडिअखौ रेगुलार हगारलांनो हानो हाया नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हानो हाया नायलांसै मानसिनि जिउ ना मानसियालाय नोङो सानफ्रामबो एखे मोजाङै थाबाय थाया मालाबा लोमजागोन साजागोन बेफ्राव एबसेन्टबो जानो हागौ आंना 3 मासजोंनो मनिटाइज जाबाय आरो जानायालाय थगायना माला मनिटाइज जाबाय 3 मासजोंनो माने ओमफ्राय 3 मास दाख्लै 2 मासाव मनिटाइज जादों 2 मासजों चेनेला
ओमफ्राय दिनै बानायनो गाबोन बानायनो लेट जादों आरो 2 मासनिसो बारदों थाग थिग 2 मासाव वाच टाइमजों ओमफ्राय साबस्क्राइबारजों समान समान बराबर खारखादों आंना थाग थिग बानायनो मोनदों सोरनाबा साबस्क्राइबार बुरजाबाबो वाच टाइम खम जायोना आंना बिदि जायाखैला एकदम समान समान खारफाथारदों सनाफोर आंहा दा बे मास मोनथामावनो एक्सपिरियेन्स मोनबाय भिडिअखौ रेगुलार हगारनांगौ रेगुलार भिडिअ हगारनांगौ होनबासो थाब रिजाल्ट मोनो दिनै हगारबाय सप्ता खनसे थाबाय सानब्रै सानबा थाबाय बिदि जाया आंथ' खुलिजेननायनिफ्रायनो आयु सानसेबो गेप गैया दे देन्जारसो आं मोनथियामोन खिन्थु बिदि रेगुलार भिडिअ हगारनांगौ ना मानि बिनि फारसे जेबो आइडिया गैया माने आंहा खुलिबाय नालाय जास्ट इन्टारेस्ट मोननानैनो आं हारसिंनो इन्टारेस्ट मोननानै मानसिफोर नायनाय कमेन्ट हरनायखौ इन्टारेस्ट मोननानै हारसिंनो भिडिअखौनो रेगुलार खालामबाय थानाय जादों ओमफ्राय उनाव जेरै खालामदों खस्थ' खालामदों एरै साक्सेस जाबायबो आरो इउटुबनि खामानिया थेवब्लाबो मोनसे दंबावो गुगल एडसेन्स फाथायनांगौ कयेक दिननि परे खालामसिगोन बेखौबो इन्टारेस्ट खालामनांगौ सनाफोर इन्टारेस्ट खालामनानै मावनांगौ सोब खामानिखौनो इन्टारेस्ट खालामनानै मावबा दसेनो साक्सेस जायो सनाफोर बिदिबा आंनि जानाया एसेयावनो जोबथ'बाय